आरो समायखिरा लाखानाय लोगो लोगो हाउसआव गासैबो आखाइ खबनानै सापर्ट खालामगोन आं बेखौबो खावलायनानै दोनखाबाय। सुजाबदेरसे बिबान रुजुननाय सोद्रोमाथाइनि समायखिरा बिलाइ। आं मुस्रि फरायना दिनै इं अक्ट'खालि इसोरखौ साखि दोननानै सभाराम बरगयारि कलेज दालाइ साहेब दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ आगुरै बानलांनायनि सतबांसा लायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिर आरो गौथुमारि आब्रुथिखौ मानिनानै हाबा मावनो समायखिरा लायो। जायखौ फालिनो हायाब्ला आं आफादनि संबिजिरनि राहाफारि बायदियै साजा मोननांगोन। गंग्लायनायजों